खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 आगस्ट 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गोसोखौ दिनै गुदुं गुजुं मोनगोन। गाव हारसिङै जेबो गोथों साननो रोंनाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। मावनो लानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजोंसो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय नाङा-फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। समाजाव दिनै मानहानि जानो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा-सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि दिन्दांनानै थानाय बबेबा जेंनाया सुस्रांजागोन। गोबां धोन आरजिनो हागोन आरो आयआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहायाबो मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गलाय-गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, नाथाय अब्लाबो गोबां हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव गावजों गाव एना-एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाइ बुंनायानो गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन। बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोजों जोबोर बाख्नाय जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायोब्ला जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन।
तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो बाख्नायजागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव अदेबानि गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरबाया गाज्रि नोजोर खोमागोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि जिंगाया बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि फ्राय मोजां खौरां मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा गोबां अनजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन अब्लाबो गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआबो बांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो लोगोसे साबस्क्राइब खालामो आरो शेयार खालामो लाइक खालामो एसेनोसै गोजोन्थों।